बाक्सा जिल्लायाव बिएड सोलोंथाइ लानायनि खाबुआ थाबैनो जागोन। गोदानै लुफुंनाय बरमानि बिएड कलेज बिल्डिंआ आबुं महर मोनबाय। फैगौ 2024 मायथाइनिफ्राय जागोन बिएड थाखोनि सोलोंथाइ होनाया। फैगौ गोदान बोसोराव 2024 मायथाइयाव बेयो क्लासआ जागायजेनगोनखौ मिजिंथिनो हाबाय। थांनाय 4 मे 2018 इं मायथाइयाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि समाव लुजेननाय बरमा कटबारिनि बिएड कलेजनि बिल्डिंआ आबुं महर मोनबाय। गोदानै लुफुंनाय बिएड कलेजनि बिल्डिंखौ दिनै बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ ओनसोलनि मेलेमजिबि आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ लाफानानै नायगिदिंहैनानै खौरां लायो आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों बिएड कलेजनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय जायो होनना ओरैबायदि फोरमायो। नैबे बरमानि बाक्सा बिएड कलेज बेयो दिनै जोबथा महर मोनबाय। बेखौ 2018 मायथाइ 4 मे खालि गायसनजादोंमोन। जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ एडुकेसन इएम इनचार्ज मानगोनां खाम्फा बरगयारि आरो बिथांमोननि नाजानायावनो नैबे बिएड कलेजआ दिनैनि नैबे बिल्डिंआ महर मोनबाय। बेयो खमैब्लाबो 8 कौटि 17 लाख 8 कौटि 17 लाख आरो एसे दंबावो बेजों बानायजादों। बेयाव मेन बिल्डिंआ ओंखारजोब्बाय आरो हस्टेलाबो ओंखारबाय। दा जोङो नैबे मिजिं खालामदों फैगौ गोदान बोसोराव 2024 मायथाइयाव बेयो क्लासआ जागायजेनगोनखौ मिजिंथिनो हाबाय। अलरेडि माने प्रग्रेस बेनि पस्ट क्रिएसन बेयो सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो नैबे 2023 मायथाइनि डिसेम्बर मार्चनि गेजेराव बिथांमोना जोबसिगोन होनदों पस्ट क्रिएसननि खामानिखौ। बेनिखायनो जायोब्ला पस्ट क्रिएसना जायोबा बियो फैगोन 2024 इं मायथाइयाव बियो गोदानै क्लासखौ जोङो जागायनो हासिगोन आरो बेयाव जाखिनि दिनैनि हाबाफारि दिनैनि जथुमनाय हाबाफारि बेयाव जोङो 2-3सो जोङो रिजुलेसन लाजादों। बेनो जाहैबाय जोंहा नैबे हानि दान होग्रा मंगल चौधुरी बिथांनि न'खरखौ जाहाथे सरकारा एसे नायो। लोगोसे जोंहा जायफोरा फाउन्डार नैबे बिएड कलेजखौ गायसनजेनदोंमोन बिथांमोननि मुङाव एसे मेम'रि हिसाबै जोङो नाम लाखिनो सानदों। बिदिनो हस्टेलानो जा लाइब्रेरियानो जा बा कलेजानो जा जायफोरा फाउन्डार बिथांमोननि मुङाव जोङो एसे बिथांमोननि नामजों लाखिजानायखौ जोङो दिनै हाउसआ रायज्लायदों आरो बेनि अनगायैबो जोङो मिनिस्टारखौ लोगो हमनानै जाहाथे 2024 जाहाथे बे कलेज जागायनायखौ जाहाथे निश्चित खालामो बेखौ जोङो दिनै सावरायनाय जादों।